हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै जाहैबाय शिवरात्रि फुजा आरोना। ओमफ्राय आं दायो शिवरात्रि फुजा हैनो थांनो ओंखारदों। गामियावनो मन्दिर दङ जोंना, बेवहायनो हैगोन आरोना लोगोफोर। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय दिनैनि भिडिअखौ। आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, नायलांबाय थांहोलांसै दायो लोगोफोर। बिबार एसे खाना लानो र'। सिरिजोबोहाय इयो मोजाङै खाजाया। सिरिजोबोसो माथो। बारनैसो खानानै लाबाय। ओमफ्राय नै जगारफोरा इयाव लाजोब्बाय आरोना लोगोफोर। गाइखेरबो लादों बेवहाय। ओमफ्राय बिबारखौ दा इयाव दोनसिगोन आङो, सुना लाग्रोनोसै आरोना, थालैनो लांफागोन। ओमफ्राय थांगासिनो नै थालखौ इयावनो लाना थांबाय आरोना। जेबो केरबेक सेरबेक सोदियासै खाथिखाय। गामियावनो बावा दे आङो। मा एसे गोबाव जाखो इयो माला मोनफैगोन? सासे फैनो दंबावो, ओंखारबोनोनो हायाखै। मेंबायहाय, मेंबाय होनदों। थिखोनो हाला आं गिलिर जाबाय। माबा सुनायानो मानो जादों। सोलायबाय आरोना थालखौ, एसे गोजानानो जायो, बारा एसेबां खाथि जाया। थेवबो गामि आरो गामि खर'आव आरोना लोगोफोर। ओमफ्राय थांगासिनो मोनहैथ'वाखैनो, लेटसो जालांबाय। 8टा जाबायानो आरोना। सान्दुंजों बिदिनो थांगासिनो लोगोफोर, मोनहैसिगोन आरो मोनफैबाय नै, मानसि जासोदों। बिराद मानसि फैयो माथो ना। आंबो एबारसो फैफेरदों इयाव। हाबलांसै र' सिङाव, आथिं सुलांसै। Tuh. Dulu lah. खांबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो न'आव थांसै आरोना, साना जानो प्रसाद एसे जालांसै। बिराद थेफा थेफि खुलुमबाय जोङो। प्रसाद लाबाय नै जानो थाखाय। थांनोसै नै, प्रसाद लाना फैबाय एसेनिफ्राय। ओमफ्राय जानो सोलाबथ'ला, दा थोरसि लानाय दंना। ओमफ्राय न'आव थांनाय लामा लामा जालांनोसै। लामाया बिराद साफा जाबाय जोंना। ओमफ्राय जों दायो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर। बै नाहर खिलिनायानो जोंहानि न' आरोना। इयाव फट' साफायबा मोजांथार नुगौमोन ना नाहराव। मोनफैबाय, न'आव मोनफैबाय।
बे गेटआनो जोंहानि ओंखाम उखैजोब्बायहाय ओइ सासे सेल्फि लाबोबावदोसो हनै सेल्फि गार्ल जि मोजां खिलिखादों ना हरा लोगोफोरनो सान्दुं गोसायाव फोथाराव मोनफैलायबाय आङो मन्दिरनिफ्राय फैखांना ओंखाम जाखांना दसे रेस्ट लादोंमोन आरोना ओमफ्राय बेहायनो नै जोंहा फोथाराव दाख्लै मिटिं जानाय जायगायाव माने जोंहा बिदिनो पेन्डेलनि बन बायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ माने आइमोना बन माबानो फैदों आरो बेवहाय बख'ना लांनांगौ माने गाव गावबागाव बायना लादों नालाय ओमफ्राय बख'नानै थिखोना लांनांगौ आरोना ओमफ्राय बन बख'फैदो बिसोरो बेहायनो ओमफ्राय दै गांदों होननानै बिहरदों आरोना बेखौनो होनो फैदों ने जि सान्दुं गोसा साथा लाना फैबावदोसो दैखौबो नै मनाबो लाबोआखै आं बेहायनो लाबाय गिलास गंसे लानानै बथल लाना फैदों लांदां जाजोब्बाय नै फोथारा जि लांदां जाजोब्बाय नै खेवखांगोन सिन्था माने मास मोनसेनि बारा लासिगोन खोमा इखो खेवनाया बै नैयाव रोगागासिनो इ पेन्डेल मोनसेनिखौ लाजोबदोंमोन आरोना जोंहा ओमफ्राय खावसे लांखांबाय ओमफ्राय आरो खावसे दंबावो ओंखाम जानायनि न'आव थाबोथारदोंमोन बानानैनो जि रोगाखाबाय दाखालिनिफ्रायनो रोगागासिनो दाबो रोगाजोबनो हाला स' लोगोफोर नैबेबायदि खुन्थाफोरखौ बख' लांनांगौ आरोना माने इखौनो बायदों जोंहा बननि थाखाय ओमफ्राय गोबावनिफ्रायनो बख'गासिनो जोंहा दिनैसिमबो जोबाखै आरोना फुरा बख'फ्रामजोब्बायानो एसेल'सै ओमफ्राय लोगोफोर आङो दसे बख'नानै होफानोसै आरोना आइमोनजों ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय